माखासे बिथिंखौ हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं खावलायो। एबसु मुंख्लं फोरदाना दैमारिनि जिउ सानस्रिया थांनानै थाथों। उदालगुरियाव मुंख्लं फोरदान दैमारिनि 26थि थैनाय सान फालिदों। दिनै 19 एप्रिल थामहिनबा दिनैनि बे सानावनो बर'नि आगोमा फिसा फोरदान दैमारिया मेगन गोसा सुथुरनि आखायाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बावनो गोनां जादोंमोन। उदालगुरि जिल्ला पानेरि ओनसोलनि सिङाव थानाय मैखोम बर' गामि सोमलिगुरियाव ओनसोलि बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोननानै बै समाव गुबुन हारिनि गादबनाय नासयनायनिफ्राय बर' हारिखौ उदां खालामनो थाखाय बोखावजायै दरं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै बिबान आजावना हारिनि खामानि मावबोदोंमोन। नाथाय बे समावनो सुथुरनि नोजोराव गोग्लैना बर' हारिजों लोगोसे ओनसोलि बिसि पुर्णिमा दैमारि आरो दिनैनि सानाव लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय आंगो फिसाजो थरायना माइनावस्रि दैमारिखौ नागारना हारिनि थाखाय जिउ बाउसोमनो गोनां जादोंमोन। बिथां गेदेमा मुंख्लं फोरदान दैमारिनि बे थैनाय सानखौनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे फोरदान ट्रास्टआ जुथायै गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बायदिनो दिनै गावनि आंगो जोनोम गामि सोमलिगुरियाव सानसेनि हाबाफारिजों 26थि मुंख्लं फोरदान दैमारिनि मुंख्लं सान फालिनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै 19 एप्रिल मुंख्लं फोरदाना दैमारि बोखावजायै दरं जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बिथाङा। बे आफादगिरि थानाय समावनो बिथाङा मुंख्लं जादों। माखासे बै समनि थासारि गावनि गेजेरावनो गोरोबलायै आरो माखासे साननाय हनाय माखासे आइडिय'लजिनि माने फारागथियाव बोलि जानाय गोबां बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर दङ, बर' माने बेक्तिफोर दङ। बिनिनो मादाव फोरदाना दैमारि बिथाङाबो सासे बेबायदि बोलि जानांनाय बेक्ति। बिथांनि जिथु मुंख्लं जानाय सानखौ बिथांनिनो गामि जिथु सोमलिगुरियाव जों बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय जादों आरो जिल्ला आफादानो बे माने बिथांनि मुंख्लं जानाय सानखौ जिल्ला आफादनिनो मोनसे हाबाफारि हिसाबै फालिबोनाय जादों। आरो मोनसे थांखि लानानै दोननाय दङ जे बोसोरथामनि गेजेर गेजेर गिदिर बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों साफ्रोमबो माने ओनसोलनि जिल्लानिनो सिङाव थानाय बा गुबुन गुबुन बाहेरानिफ्रायबो आलासिफोर लिंथुमनानै बे हाबाफारिखौ लानायनि मोनसे थांखि बोसोरथामनि गेजेर गेजेर। दा थांनाय बोसोर 25थि बिथांनि मुंख्लं सानखौ जों एसे गाजा गोमजायै खुंबाय। दा बेखाय देग्लाय जों एसे थेलेबलेबैबाबो बिथांनिनो नैबे समाधि जिथु मुंख्लं जानाय जि टम्ब बेयावनो बिबार बावनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोनाय बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांनि जिथु मुंख्लं सान बेखौ जों फालिदों आरो बेवहाय बिथांनि जिथु मावनाय खामानिफोर बिथांनि जिथु अबदान बर' हारिनि थाखाय बेखौ जों एसे गोसोखांफिनदों दिनै। आरो बेवहाय जोंजों लोगोसे बिबार बावजेनगिरि आलासि महरै जोंहा साहित्य एकाडेमि एवार्डि एसे जोंनिनो बयनिबो सिनायजानाय आंगोनि नन्देस्वर दैमारि सार बिथाङा बाहागो लाफैदोंमोन। न'खरनि बाय बाहागि साफ्रोमबो दङ। बिनि गेजेरजों दिनैनि बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंलाङो। मुंख्लं फोरदाना दैमारि बिथांनि सोरगोआरि जिउमानि थाखाय आं आर'ज खालामदों जाहाथे बिथाङा आलो गोजोनै थानो हाथों आरो न'खरनि बाय बाहागि साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय दुखुथिया बे न'खरनिसिम आंनि कन्डलेन्सखौ जासिदों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि बिबानगिरिफोर जाय बेक्तिफ्रा खुनु थैनोबो गियै माने गावनि जिउखौबो बाउसोमनो माने गियै
बेबायदि मोनसे नेचार लानानै मोनसे बर' नेसनेलिजम मोनसे स्पिरिटखौ लानानै जि दैदेनबोबाय बिथांमोननि बे दैदेनबोनाय बिथांमोननि जि लामा दिन्थिनानै गालांनाय बे लामाफोरखौनो हान्थिबोनानै दिनै मोनसे गोजोन थासारि जोंनि गेजेराव फैदों आरो बे दिनैनि जिथु गोजोन थासारि बे गोजोन थासारि मोननायनि आन्दोआव साफ्रोमबो मुंख्लं फोरदाना दैमारि मुंख्लं बिथांखौ लाफानानै साफ्रोमबो बर' हारिनिफ्राय 5,000निबो बांसिन बे मुंख्लंनि थैनि बेसेनजों जोङो दिनै बे गोजोन मोनसे थासारि मोनदों आरो बिनि थाखाय साफ्रोमबो बे मुंख्लं बिथांमोनखौबो फोरनि सेरावबो आंनि गोसो गोरबोनि नमन आं जासिदों आरो दिनैनि बे सानावनो एखे सानावनो जिल्ला आफादनि बै समाव गारि सालायग्रा टंला दखरायाव गोग्लैयो महन्त रामसियारि बिथाङाबो एखेलगेनो बे एखे सुथुरफोरनि बा माने आखायावनो बेबायदि मुंख्लं जानो गोनां जादोंमोन बिथांनि सोरगोआरि जिउमानि थाखायबो आं दिनैनि सानाव आं आर'ज गाबो। प्रधाना बिथांनि मुङै जिहेतु चिलड्रेन पार्क बानायनायनि मोनसे बाथ्रा होदोंमोन खिन्थु जों नुबाय दिनैसिम जाफुङाखै बे माबायदि थासारियाव दं? आथिखालनि जिथु बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोननिसिम जोंनिफ्राय मोनसे प्रप'जेल होनाय जादोंमोन आरो बे लेखायैनो बिथांमोना माने जोंथ' एसे बे एरियाखौ एसे डेभेलप खालामनानै बिथांनि जिथु मुंख्लं खाम्फा बेबो खोब माने मोजां मोनसे अबस्थायाव गैला गोबाव जाबाय बेफोरखौ एसे मेरामति खालामनानै जाहाथे एसे साबना हामना खालामनायनि मोनसे थांखिजों जों लोगो हमनाय जादोंमोन। दा बेवहाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोना फोरमायदों जे साफ्रोमबो मुंख्लंफोरनि मुङाव बिथांमोना मोनसे प्लानिं दङ आरो बेबायदिनो मुंख्लं बिथांनि जिहेतु बिहोमाया आरोबाव माने बयनिबो माने गनायजाथाव आरो मोनसे बिबान लानानै बिथाङा मुंख्लं जालांबाय दा बे हिसाबै बिथांनिनो मुङाव जिहेतु एसे माने न'खरनिफ्रायबो दोनखानाय हा एसे दङ दा बेफोरखौ नोजोर होनानै बिथांमोना बेबायदि पार्क मोनसे बानायनायनि प्लानिं डिपिआर मोनसे बानायनायनि बाथ्रा आरो बेखौनो लानानै जोंबो एसे फल' आप खालामबाय थानाय जादों निसय फैबाय थानाय समाव बे पार्कआबो लुफुंजानाय जागोन आरो माने डिपिआर बानायनाय जोंनि मिथिनायाव डिपिआर मोनसे बानायहोनाय जादों दा बेफोर गासैबो रेडि जायाखै आरो हानि माखासे खामानि दङ बेफोरखौ मावनो गोनां दङ